गिबियावनो बयखौबो फुंबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं। आसामनि धुबरी जिल्लायाव मैया फुंबिलिनि समाव गोख्रै खारनाय गारि आरो गंसे इ-रिक्सानि सौग्रावलायनायाव माखासे फरायसाफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथाया धुबरी जिल्लानि इन्दिरा गान्धी र'डआव जादों, जेराव गंसे गारिआ हरखाबै फैनानै इ-रिक्सायाव सौग्रावफैदोंमोन। बे इ-रिक्सायाव माखासे फरायसाफोरा गाखोनानै मैयानि बिगियान आयदानि मेट्रिक आनजाद हैनो थांबाय थादोंमोन। बे जाथायाव इ-रिक्सायाव गाखोनाय फरायसाफोरजों लोगोसे इ-रिक्सा सालायगिरियाबो गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथाय जानायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला, गारिनि सौग्रावनायनि गोहोमा जोबोद गोख्रैमोन दि इ-रिक्सायाव सौग्रावफैनायनि जाउनाव इ-रिक्साया बेलथायनायाव फरायसाफोरजों लोगोसे इ-रिक्सा सालायग्रायाबो गोब्राब जोखोम जायो। जखम जानाय फरायसाफोर आरो इ-रिक्सा सालायग्राखौ लोगो लोगोनो फाहामथाय होनो थाखाय धुबरी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनहैयो आरो जायगानि पुलिस बिफानआ जाथाय जानाय जायगायाव नुजाथिहैनानै गारिखौ जब्द खालामनानै लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। इन्टारनेशनेल बक्सिं गेलेगिरि जमुना बर'नो जीएस इलेक्ट्रनिक साइकेल कम्पानिनि ब्रेन्ड एम्बेसाडर महरै थिसनथाय होबाय। जीएस ग्रुपनि बिगोमाया बक्सिं गेलेगिरि जमुना बर'नो गंसे इलेक्ट्रनिक साइकेल दान होयो। मुलुगनां थाखोआव बक्सिं गेलेनानै मुंदांखा जानो हानाय जमुना बर'आ जीएस इलेक्ट्रनिक साइकेल कम्पानिनि ब्रेन्ड एम्बेसाडर महरै थिसनथाय मोनना गावखौनो जोबोद गोजोननाय फोरमायदों। चिरां जिल्ला अल बिटिसि एसएसए टेट कन्ट्रेक्चुएल टिचार्स एस'सिएशन डिस्ट्रिक्ट कमिटिआ खौरांगिरि मेल खुंफुंदों। चिरां जिल्ला काजोलगाव गोजौ फरायसालिनि नब्लाङाव गोलाव समनिफ्रायनो कन्ट्रेक्चुएल टिचार्स हिसाबै मावबोनाय फोरोंगिरिफोरा गावसोरनि साख्रिखौ पारमानेन्ट खालामनांगौनि दाबि आरो थांनाय साननैसो सिगां बिटिआर सरकारा माखासे फोरोंगिरिफोरनो हिउमेनिटी ग्राउन्डआव साख्रि थिसननाय आरो बायदि बायदिनि सायाव मेल खुंफुंदों। गोबाव समनिफ्रायनो फोरोंगिरि हिसाबै फरायसालिफोरखौ सालायबोनायनि गेजेरजोंबो पारमानेन्ट साख्रिनि थिसनथाय होयैनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम दुखु मोननाय फोरमायदों। मेरिट लिस्टआव थालांनाय माखासे फोरोंगिरिफोरखौसो बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाय होगासिनो, नाथाय जायफोरा मेरिट लिस्टआव दङमोन बैफोरखौ नेवसिगारदों होननानै गोख्रों रावजों बुंबावो। बेनिखायनो जायफोरा मेरिट लिस्टआव मुं दङ बैफोर क्वालिफाइड बिजाथिफोरखौ थाबैनो साख्रिनि थिसनथाय होनांगौनि दाबि खालामो। थांनाय 2022 इं मायथाइनि 15 सेप्तेम्बराव भारत सरकार, आसाम सरकार आरो आदिबासि हारिनि आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा मोन 8 आफादफोरनि सा 17 दैदेनगिरिफोरजों गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव सरकारा 7 दान बारलांब्लाबो गोरोबथानि दफाफोरखौ दासिमबो मोनसेबो मावफुङैखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों गोरोबथानि सागानगिरिफोरा। कक्राझाराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आदिबासि गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरा फारियै बिरसिं मुन्डा, दुर्गा हासदा, सुक्रा हासदा, तिर्क टुडुजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा आसाम सरकारजों गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै दाबि दैखांदों। थाबैनो सरकारा आदिबासि वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिल दाफुंना राजखान्थि मोनथाय होनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांबावदों। लोगोसे फैगौ 4 एप्रिलाव आदिबासि हारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय सागानगिरिफोरजों लोगोसे गासै आदिबासि हारिनि मेलेमजिबिफोरखौ लानानै गुवाहाटीआव गुवारै सावरायलायगोन होननानै फोरमायना होबावदों। 2023 मायथाइनि बयनिख्रुइ गोहोगोरा दैदेनगिरिफोरनि मुंखौ नोंथांमोना मिथिगौना? दा इन्डियान एक्सप्रेसआ 2023 बयनिख्रुइ गोहोगोरासिन दैदेनगिरिफोरनि मुंखौ फोरमायना होदों। फारियै बयनिख्रुइबो गोजौसिनाव दं भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, नैथियाव दङ नखर मन्त्रि अमित शाह, थामथियाव दङ मिनिस्टार अफ एक्सटार्नेल एफायार्स एस जयशंकर, ब्रैथियाव सिजेआइ डि.वाइ. चन्द्रचूड आरो उत्तर प्रदेशनि सिएम योगी आदित्यनाथ। बेबायदियैनो दङ आरएसएसनि चिफ महन भागवतआ 6थि नाम्बाराव आरो 7थियाव दङ नेशनेल प्रेसिडेन्ट अफ बिजेपिनि जेपि नड्डा। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो 2023 मायथाइनि बयनिख्रुइबो गोहोगोरा दैदेनगिरिनि 17थि नम्बराव जायगा मोननो हादों। थांनाय बोसोराव बिथां हिमन्त बिश्व शर्माया 32थि नम्बराव दङमोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।